दिनै बीर सिलागां बसुमतारीनि 29थि थैनाय सान। बीर सिलागां बसुमतारीया बर' हारिनि थाखाय गोजोर थामोनथा खालामनो थाखाय बर' लिबारेशन टाइगार आफादखौ जोनोम होदोंमोन। बीर सिलागां बसुमतारीयानो बर' लिबारेशन टाइगार आफादनि गायसनगिरि आफादगिरिमोन। क'क्राझार जिल्ला दतमा बेन्दोंआव थानाय बंसिगाव गामियाव 1959 मायथाइनि 1 फेब्रुआरि खालाराव जोनोम मोनदोंमोन। बीर सिलागां बसुमतारी मुंख्लं खाम्फा सामलाय आफादनि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्ला दतमानि सिङाव थानाय बंसिगावनि बीर सिलागां पुरियाव 29थि बीर सिलागां बसुमतारीनि थैनाय सान फालिदों। बीर सिलागां बसुमतारीनि मांखरसालियाव अनसुलि बिसि रमनि बसुमतारीया बिबार बावजेनो। बे हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी, मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारी, मावफुं सोद्रोमा कामेश्वर रय, MCLA जुबिराज बसुमतारी, MCLA धनेश्वर गयारी, 1 नं गसाइगाव बियाबनि MLA सभाराम बसुमतारी, 4 नं बावखुंग्रि बियाबनि MLA रुपम रय, मिरु बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी आरो BPF दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लादों। BLTनि गायसनगिरि आफादगिरि बिथां बीर सिलागांनि 29थि थैनाय सान जोङो दिनै बयबो बहाय नुजाफैनानै बिथांनो जोङो बिबार बावफैनो हादों आरो जों बयबो दिनै बिथांनि जिथु मावलांनाय हाबाफारि बिथाङा जोंनि बे ओनसोलनि थाखाय बे बर' माहारिनि थाखाय बर' माहारिजों लोगोसे गुबुन माहारिफोरखौ ज' खालामनाय जि हाबाफारि खौसेथियै जोङो माब्रै थांनानै थानांगौ जि मोनसे आदर्श लानानै बिथाङा संग्राम खालामलांदोंमोन। दिनै बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनायजों लोगोसे बिथांनि जि आदर्श जोंनो होलांनाय जि आदर्श बे आदर्शखौ गोथाङै लाखिनो थाखाय आरो बे आदर्शजों जोङो दिनै थांनानै थानाय सुबुंफोरा खामानि मावलांनो थाखाय जोङो बिथांनि आदर्शखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो दिनै बहाय बयबो गुबुन गुबुन राजनीतिक दोलोनि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा ज' जानानै मुंख्लं जोंनि बीर सिलागां बसुमतारीनो जोङो दिनै बिबार बावदों। आसा खालामदों बिथांमोना अरायबो इसोरनि खाथियाव थानानै जोंखौ नाहरबाय थाथों। जोंनि गेजेराव खौसेथि आरो जोंनि बे ओनसोलखौ उदांस्रि खालामनायनि बा जोंनि बे ओनसोलखौ मोनसे सक्तिशाली मोनसे समाज आरो मोनसे आदर्श मोनसे ओनसोल बानायनायनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव जाहाथे जों बयबो मोजाङै खामानि मावनो हायो अरायबो जोंनो आशीर्बाद हरथों आरो बिथाङा जाहैबाय जोंनि प्रेरणा जोंनि गोसोखौ दाद खालामनो हाग्रा आरो जोंनि गोसोखौ गोरा खालामनानै सैथोनि लामाजों खामानि मावनो अरायबो बोसोन हरग्रा सासे सुबुं। बिथांनि बोसोनखौ जोङो अरायबो गोजोर लाखिनो हानायनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बिथांनि आत्माया अराय सान्थियै थाथों आरो अरायबो जोंखौ नाहरनानै जोंखौ दैदेनलांबाय थाथों बेखौनो जोङो दिनै गोसोखांनानै जोंनि बे थैनाय समाव जों बयबो गोसोखांनानै बिथांनि आत्मा सोरगतिनि थाखाय जोङो बिबार बावफैदों। बिथांनि गोसोखांथिनि मुङावहाय BTC सरकारनिफ्राय माबाफोर खामानि मावनायनि थांखि लादों? गोबां थांखि दङ समय आरो सुजुगखौ नायनानै जोङो बे बिथांखिफोरखौ जोङो मावफुंलांगोन। समायाव जोङो नोंथांमोननो जानायगोन आरो नोंथांमोना समायाव गासैबो हाबाफारिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन।